गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। जोंनि क'क्राझार आसाम डिस्ट्रिक्टआवहाय बेबायदि मास्टारफोरा गथ'फोरखौहाय बेबायदि जिनाहारि खालामनाया बिराद अननाय जादों। जों खोनानानै दुखु मोनदों, खोनानानै जोङो बिराद लाजिदों। बेबायदि खालामनायनि थाखाय दिनै जोंनि आनसलिकनि मानसिफोराबो स्ट्रिक्ट खालामनांगौ आरो MLA बिथांमोनाबो एसे आखायाव लानानै जाहाथे बिसोरखौहाय बेबायदि गथ'फोरनि जिबनखौ नस्थ' खालामा, बेफोरबायदि स्ट्रिक्ट खालामना होना जोबोद मोजां जागौ। आरो मोनसे भुल जादों, मास्टारफोरा बेबायदि गावनि फोरोंगिरिफोरखौहाय, गावनि स्टुडेन्टफोरखौहाय बेबायदि जिनाहारि खालामनाया जोबोद गिदिर अननाय जादों। मानोना बिसिना गावसिनि हिनजावफोरनिखौनो थोनाय बायदि मोनलेनदां। बेखायनो स्कुलनि गथ'फोरखौनो गाज्रि नोजोरजों नायनानै बेबायदि बिहेवियारफोरखौ खालामसै। खोनानो मोनगासिनो दं गोबांनो जोंनि बर' हारियाव गुबुन हारिफोरा मालाय जौगालांदों, फोरोंदों, स्टुडेन्टफोरा गिदिर जालांदों, गोरों गोरा जादों, देरलांदों, डेभेलप जालांदों। फोरोंनायनि गेजेरजों, फरायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारियाव दिनैहाय बेबायदि गाज्रि आखुथाय, गाज्रि बेबायदि गथ'फोरखौ मेगन नोजोरजों नायोब्ला बेसे लाजिथाव, बेसे मुगैथावथाव। जोंनि बर' हारिया जेब्लायबो जोंनि बर' हारिया मोजां खामानिखौ मावा। मानो आङो खावलायदों आनसलिकनि सेंग्राफोरखौबो बेफोरबायदि गाज्रि बिहेवियारफोरखौहाय सुद्रायहोनो थाखाय जोंनि आनसलिकनि मानसिफोरानो हायो। जाहाथे बेबायदि आरो खालामबावा, बेबायदि गाज्रि आखुथाय मास्टारफ्रा मेगन नोजोरजों गथ'फोरखौ जाहाथे नाया। मानो बेबायदि जानांगौ? जोबोद लाजिथावथाव। लाजिनायखौ दोनबावदो, मानसिफोरजों मुगैजाथावथाव जाबाय। गावनि हारि गावनो